गोरबोनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर। नैबे समावहाय आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावदों। निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय बयबो आङो एसे गोबाव जाबाय माने लेट जाबाय आरोना आपडेटखौहाय लाबोनाया। लेटलिबाबो आङो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। बे साननैसोआहाय जोंहा बेबायदिनो बड'लेण्ड महोत्सबआ जानानै थांबाय। निस्सय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय आरो बेबायदिनो गोबांथार भिडिअसफोर जोङो इउटिउबाव नुनो मोनबाय बा बेबायदिनो जोङो फेसबुक पेजफोरावहाय जोङो नुनो मोनबाय आरोना। निस्सय मोजांनिनो बाथ्रा। जोंहा मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराहाय मोजाङैनो खेंफोरथि होलांखाबाय, बेखेवनानै होलांखाबायना। एसे क्लिप्सखौहाय आङो दिन्थिनानै होगोन लोगोफोर। लोब लोब सुबुंफोरा बेवहाय बेबायदि बाहागो लाहैनायखौ जोङो नुनो मोनखादों। आं एसे क्लिप्सखौहाय दिन्थिनानै होगोन आरो। गोदान दिल्लीयाव जि थांखि लानानै बड'लेण्ड महोत्सब खुंदोंमोन बे थांखिया जाफुंसार जाबाय होननानै आङो बुंनो सानो। नोंथांमोना क्लिप्सखौ नुखाबाय जानांगौ आरो बुजिखाबाय जानांगौ। बर' हारिया थारैनो बेबायदिनो दाब दाब जायगाफोरावहाय बेबायदि सिनायथि मोनखाबाय जानांगौ आरो सिनायजाबाय जानांगौ ना। जोङो बयबो मिथिखाबाय। लोगोफोर बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोङो गोबांफोरा बेबायदि लं जार्नि खालामनानै मोजां मोनोना। ट्रेनावहाय बेबायदिनो रिल्स ब्लगनो बायदिसिना गोबां खालामो मानसिफोराना। आपडेट्स लानानै फैदों, बेबायदि आपडेट्स ओंखारनानै फैदों। जोङो नुनो मोनदों जे एबारनिफ्राय जोङो बेबायदि ट्रेनफोरावहाय रिल्स ब्लग बायदिसिना जोङो खालामनो मोननाय नङा। खालामोब्ला बेवहाय बेबायदि एक्सनफोर लानाय जागोन जाहैदों आरो बेबायदिनो केसफोर जागोन आरोना मानियाब्लाहाय। आं एसे दिन्थिगोन लोगोफोर, क्लिप्सखौ होनानै होगोन, अब्ला नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनगोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर आं बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबगोन। गोजोन्थों, बाय। কন্টেন্ট ক্ৰিয়েটৰ সকলৰ বাবেও এইটো বেয়া খবৰ, কাৰণ তেওঁলোকে বিভিন্ন সময়ত যেতিয়া ব্লগ বনায়, তেওঁলোকে ক'ৰবালৈ গৈ থকা যাত্ৰাপথৰ এটা ভিডিঅ' কৰে। সেই সময়ছোৱাত অধিকাংশই যেতিয়া ৰেলেৰে যাত্ৰা কৰে, প্ৰতিটো মুহূৰ্তৰ ফটো ভিডিঅ' ইত্যাদি তেওঁলোকে লয়, এটা মিনি ব্লগ তেওঁলোকে বনায়। এতিয়াৰ পৰা ৰেল পথত কোনো ধৰণৰ ব্লগ বনাব নোৱাৰিব, কোনো ধৰণৰ ৰিলছ বনাব নোৱাৰিব। ৰেল যাত্ৰাৰ সময়ৰ যিকোনো ধৰণৰ ভিডিঅ' তেওঁলোকে পষ্ট কৰিব নোৱাৰিব। ৰেলৰ ভিতৰত যাত্ৰীৰ মাজত কন্টেন্ট ক্ৰিয়েটৰসকলে এতিয়া বিভিন্ন ধৰণৰ কন্টেন্ট ক্ৰিয়েট কৰিব নোৱাৰিব। যদিহে পাৰ্মিশ্যন লৈছে আৰু পাৰ্মিশ্যন তেওঁলোকে গ্ৰান্ট কৰা হৈছে, তাৰ পাছত তেওঁলোকে হয়তো কৰিব পাৰিব। মুঠৰ ওপৰত এতিয়া ৰেল যাত্ৰাৰ সময়ত বনোৱা ভিডিঅ' একেবাৰে বন্ধ কৰি দিয়া হৈছে।